So guys, ayo मोनसे मेल फैना होदो आरोना आंनि ओमफ्राय बे मेलानो जाहैबाय आंनि जिहेतु मोनसे बेलेग चेनेला गेम स्ट्रिस ब्लग आं बेनि मेल फैदों आरोना जे आंनि फार्स्ट पेमेन्टआ हाबबाय बेबायदि होननानै स' आं बिराद हेपि गाइस आरो नोंथांमोननि अनगा आं बेसांखिनि हेपिखौ मोननो हानाय नङामोन बेनि थाखाय साबायखर आरो दासिमबो जुदि आंनि बे चेनेलखौहाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै स' साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय ओमफ्राय गाइस आं बेसे आंनि फार्स्ट पेमेन्टखौ आं बेसे मोनखो बेसे माखो आंनि बे चेनेलावनो आङो आपल'ड होगोन आरोना स' दायो आङो बारा खिथाथ'ला जिखुनु मेल फैदोंमोन आंनावहाय ओमफ्राय मेल फैनानैहाय दिनैहाय माने पेमेन्टआ हाबबाय आरोना सरि आं मेल फैदों होनना बुंफ्लांदों मेला माने साननै सिगांनो फैदों माने 21आवहाय फैदों आरोना 21 आगस्टआवहाय ओमफ्राय दिनैहाय बेसे दिनै जिखुनु साननैनि उनाव आरोना स' दिनैहाय आं पेमेन्टखौ रिसिभ खालामबाय ओमफ्राय आंनि जिडि प्रडाक्शननि ओमफ्राय गेम स्टुडिमारि चेनेलनि माने जिहेतु पेमेन्टआ बे एसे लेटहै फैयो माने 25निफ्राय 28 सिमनि गेजेराव हाबो खिन्थु एबार फार्स्ट टाइम आंना दिनै 22 दिनैयो स' 23 दिनै 23 स' दिनैहाय आङो माने इमान साननैनि उनावनो मोनदों आरोना आं बिराद हेपि गाइस आयु थेंक इउ स' माचलै थेंक इउ एखेलगे पार्टि जानांगौ गाइस हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय स' दिनैहाय गाइस बिराद गोबाव जोंनि बर'नि ओंख्रि गोथावखौहाय मोनजायाखै नालाय बेनि थाखायनो दिनैहाय जोङो अनलाजों दाउ जानो नागिरदोंमोन खिन्थु नालाय बेखायनो जाथ'ला जों मन्दिर थांनो नागिरदों नालाय गाबोनो बिनि थाखायनो जाथ'ला स' दिनैहाय जोङो जागोन अनलाजों मेवाइ लोगोसे बादाम बाथोन ओमफ्राय आरो माबा माबि दंबावो स' नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो वाव गाइस नै बिराद गोथाव जागोन बायसा मोनदो बे मेवाया शिलंनि आरोना मैगं हाय जायो जोंनिया नै मिस्टारा गोथाव जागोन बायसा मोनदों जाबाय एबार मानो गोबाव खालामनो औवा रखमसो जाबाय दसइलाय औवायानोखा गोरलैथार मा मोजां मोन सिखाया चाइनिसनिसो गाइस गोराथार दस इखिनियालाय वा जि मोजां गाइस सिखादो हानो थाखाय जों जे शिलंआव बायदोंमोन वाव खेबसे खालामनांगौ बारा फिसाबानो ना जाबाय ना नङा आं औवा मेवाइखौनो नुखादो आं औवासो नुथारबाय आरो इखो गिनोबो ओंखारलाङो वाव जि मोजांलै सिखाया हानो मोजांथार माथो ना आंनो हाजोबगोन गाइस नै आरोबाव हास'ग्रोना ला आखाइजों ग्रोब नारना होबानो जायो बायदि आं जिरजोबगोन नै बादामा जोगासिनो नायलाय बोरैबा खालाय नांगोन आखाइजों देना होब्रा ग्रोब गोराद्राय नामा अयाव आखाया साबायलै गोरा माथो इलाय मानो गोराबा दोननांगोन गुरैसो गान्थिया गोरा दे दांखाव बिदि गान्थिखौ होनाङा बा जि मोजांसो गोराबा दोननिखौ होनाङा ओइनो गोरा होनांला दोन गोराखौलाय मानो होनो गोरायलाय गोथाव जाया गोराया गोराखौ ना बुरबाव नों बुंबा जागोन नामा स्रुट स्रुटखौनो खालामदो आङो स्रुट स्रुट जायाखै जायो
खालामखांबाय खालामलाय नोङो हायोबा इदिसो माने इदि बवाखैबा इदिसो ना ना इ गोराद्रायखौ होना गोथाव जानाय गोराद्राय गोथाव जानाय नङा इयो सिंना खिस्थ' इसानिखौल' दा नालाय होनाय गोराद्रायखौ नाले दिलै बारा बुरजा जाखाया होनबा गोथाव जायो बुस्थुसो जाबायना बेखाना हो बेसे मोजां खालामदों आङो नुवाखै ना ना होनांगौ जाबाय दे आं मावो नालाय बाराद्राय भिडिअफ्राव देखायखाया नै दा खारै होबाय खारै होनानै गोबाव रुनानै लानोसै अब्लासो गोथाव जागोन बियो ओमफ्राय नैबेखौहाय मेवाइ जागोन गाइस मुम्बाइआव थानानै बिराद गोबाव जाबायमोन नालाय माइरंखौ सोमनानै दोनखानाय दंखायो मस्ला मस्लि देनोसै नै सासेया जोंहा पुरा बादाम जिरबाय थादो पेकेटनि येस नङाबा थोनाय नङाना जारौ जोंना बादाम बाथोनखौ नैबे बिथाङा बानायगोन जारौ बादाम बाथोनखौ गोथाव बानायथार दे जारौ मादि आं मोननै जानोसै मोनथामखौनो जा गाइस नोंथांमोना बुंनो हागोन ना आं मा दै लोंनो नागिरदों दा बुंनो हायोबा 101 टाका प्राइस हरगोन आं मा दै गलायदो इयावहा बुंनो हायोबा 101 टाका प्राइस मानि होगोन आं मिथिबाय ना थाइजौखौ फ्रिजआव दोननानै रावबो मोननायानो नङा माथो लोदो जाग्रा बुस्थुखौ हैबावनि र' लोदो जाथोसै एबार आरोबाव फ्रेश दोनफैना जायामोन ओइ लोदो जाग्रा बुस्थुआ बेनो क्या है इफोरखौनो साला बस्थासे दोनफैबाय थागोन बस्थासे नङा दे नै कार्टन मोनसे आरोना दाखालि जमेट'निफ्राय अर्डार खालामदोंमोन जायाबा मानो खालामो नङा माने नानियाबो जाया नामा सेवबायसो नामा है फ्रिजआव दोननाया सेवो नामा सेवाखै सेवनायालाय फाय बिबार जानो दा सानदो बिबारि माबा गोदै जायो गेस जाजोब्बायनो बाङाय जानो नायनो जायाबा आरो गारहरदो र' बाङाय जानो नायनो बिनि सामस दंखायो सामस दंखायोहाय जोंनिया लाबो बे ओंख्रि खोबना हो बिबारि इयो गोदौखांनायखाय बोखारदों आं इयावनो दोन आं इलाय इखौ जाया होमबा ना मोनसेल' जागोन सेवालै मा सेवलाबाय माबानि खुन्दुलिया एसे आंसे गैला ओमफ्राय जागोन बेना आं जाखाया बेखौ जानानैनो उदैया पेटलि जायो बा रानथें मानसियासो जानांगौ रानथें मानसिया जाया ओमफ्राय मोजां मोना आं लोदो आं जायो लोदो ह गाइस नोंथांमोनाबो जुदि आंनि बायसा ब्राउनि जानो बिराद गोथाव मोनो माने ब्राउनि जुदि लाभार बा कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदे आं बिराद गोथाव मोनो बुहुमा मोनसेल' जोनोमा खेबसेल' फैनायाबो खेबसेल' हाबायाबो खनसेल' हाबाया 10 बार बिनिखायनो आं सासे गोसो थोनायखौनो नेबाय थादों मिथिदो गाइस मालाय बिबारियासो नेबाय थायो बयबो बिनोथ' बिबारिनिखौ रोजाबना होदों हेन्डसाम खायनोथ' फाग्लि जादों बिबारिया मानो गोदै जाया होनखो आं बिराद जाबाय आरो
isasean kilo zai la gawaनो द किल' जागोन उन्दैयावलाय जाखायो माथो जोंहाबोथ' उन्दैयाव जादोंमोन गोदोरावनो जादों स' गाइस बेखौहाय रुखांबाय रुखांनानै बानलु सानलु होना होखाबाय आरोना हालदै सालदै संख्रै ओमफ्राय बेयावहाय कुन्दुलि ना मा होनोमोनलाय कुन्दुलि एवदो बेखौ बादाम बाथोन देनो थाखाय ओमफ्राय दाने माथो बुरैयालाय पासतायावसो थांगोन होनना बुंदों होनलाय आं एरना होनो जि गोजा जादो दि खारैखौ नांगौ जानाय बायदि आंबोलै होनांला अनलायाव आंबो अभार जाबाय बे सोमोन्दै इमान गोजा सोर थाव होदो So guys, नै मोनबाय जोंना अनलाया ओमफ्राय कुन्दुलि नामा ओमफ्राय ओंखामा नै जाना नायदो ओमफ्राय गोथाव जादोंना जायाखै खिथानो दे अ बादाम बाथोना लाबोदो गोथाव जाबाबो जायाबाबो जानांगोन आरो उपाय गैयाना बेबो जाहैबाय बादाम बाथोन जाना नायदो मार गोथाव बादाम बाथोना गोथाव जायाबा बुजानो फैनानै संबायलै गोथावलै एसे जादो गोथाव जाना नायदो इले मा आलुलै है आलुबो होयो नामा मा गोथाव गाय बादाम बाथोनखौ नोंथांमोना जायाखैबा बादाम बाथोन गोथाव पापरा गैलामोन ना एवदोलै कुन्दुलियाबो गोथावलै आं इखौ इदि गोथाव होनना सानामोनथ' पटल जानो आं गोखा होननासो सानोमोन 2 किल' गाहाम लाङो मानसिफोरा खायला होननासो सानोमोन आं इखौ खायलाया बेलेग न'